Adani company mati dia no hobo. Adani company mati dia no hobo. Adani company mati dia no hobo. Adani company go back. Adani company go back. Adani company go back. 보도라스며 하나의 박근혜 들어가기 뛰어건너 감이라오 macam aku lah nana yese adani company तो आनाने से पहले भेजे ऐसे समस्या 자들의 समस्या को संग ताके 이게 멜kun전 에 멜kun나이니 멜 이젠들이 만드는 아파트들이 너것이 정리 오카사 또또 만박이나이 버럭거로 파티 칼레그라 버런이 라이트 칼레그라 만거랑 더럽게 납자리비가 너것에 보도렌 승업 하나의 시니어 시티즌니 에시스트니 만거랑 세크레터리 프로모트 싱 프로모비당 너것에 그 방에는 영화잖아 아파트니 대전길이 비장건 아정리 스타니오 아파트니 대전길이 kormokotar 스타니오 안나것에 박리드라 가미 두기수기 kalpadi kami ini raja raja aja nentang dene সমস্যা 안돼 있나 정전에 비상문이 아가씨 비상문이 오로코레 카티서가 비상문이 대전들이 비상문이라이 정 BTR니 숙지 BTR니 에그리미니 সম্বন্ধে ডিটেইলস মিটিং मोनबाय आरोखि हानि लेनदेन खालायनाय गुबुननि साख्रि बाख्रिनि खालायनाय दा जोंना समस्या जाबाय दिनै आसाम गभर्नमेन्ट तथा बिटिआरनि चिफनि दैदेननायाव आदानि कम्पानि होननाय मोनसे बे ग्रुपआ फैनानै जोंनि पार्टिगुला गामिनि बाथुनि आसे-पासे थानाय हाग्राबो दङ दंफां लाइफां दङ न'बो दङ बे जायगाखौ लानानै मोनसे गिदिर मोनसे थार्मल प्रजेक्ट कारेन्टनि मोनसे प्रजेक्ट लुनो सानदों बानायनो सानदों दा बेखौ बानायोब्ला जोंनि भबिष्यत पाटलिजुरा बाथुनि गामिनि जे अबस्था जागोन बेखौ जों नुनो मोनखाबाय भबिष्यतआव खुब गाज्रियानो गामिया सेकेन्ड जागोन सोरबा हयथ' बे कम्पानि खाथियाव थानाय बर्डाराव थानाय गामिफ्रा आस्ते आस्तेनो हयथ' खारनांगौबो जागोन आरोखि दा गतिके बेबायदि समस्या जोंनि गेजेराव नुदों बा जागोन होननानै जों सानदों आरोखि दा बिनिफ्राय जोङो बेखौ रैखाथि खालामनो थाखाय दिनै गाजा गोमजायै जों रायजोफोरखौ लानानै मोनसे मेल खुंनाय जादों बे मेलनि गेजेरजों जों थिरांथा लानो सानदों दा बिथांमोना बुंदों जे बे खालि बे पाटलिजुरा गामियाव मेल खुंनानै जानाय नङा बिटिएसिम थांनानै बिटिसिनि अफिसाव थांनानै जों होख्रावहैनांगोन बिटिसि गभर्नमेन्टनि मानसिफोर साफ्रोमबो इएम चिफ बिथांमोननिसिम बिथांमोननि माबाया बिथांमोनखौ जों मिथिहोनांगोन जोंनि समस्या मा जोंहा जे अधिकार हानि अधिकार बे हानि अधिकारखौ रैखाथि खालामनो थाखाय जों बेबादि खालामनांगोन दा गतिके रायजो राजाफोर पाटलिजुरा गामिनि रायजो राजाफोर नोंथांमोना दिनैनिफ्राय सांग्रां जानांगोन दा बिथांमोना बुंदों नांगौबा थैनांगौ थैनो रेडि जाखा होननानै बुंदोंसो दा गतिके हाखौ ओरैनो हगारनो नाङा हाखौ हगारनाय माने जों सेस जोंनि भबिष्यत गथ' गथायनि जोंनि गथ' गथाया जे सासे समाव बारायबावगोन न'खर बारायबावगोन बे बारायनायनि मोनसे लामा गैया जोंहा दा गतिके बेफोरबायदि जाया जाहाथे बेबायदि समस्या जाहाथे जाया जोंनि गेजेराव बेखौ जों बे
아다니 컴퍼니 해내고 저 협찬한건 소래보래 비상문화 장세성 회의문도 너상문 라디오분이 상당히 생각하고 BTS니 BTR니 들 프린시팔 세크레터리 DC 아다니 컴퍼니니 비자라 비상문화 저 회의나네 배고 나이니 회의고 다 기존 너상문이 나다네요 비상문화 강빈을 마마 갖고 ঠিক বেবাদিদের যোগচাষে বেগ সমস্যা সমাধান যাচ্ছে जोङो आन्दलन बेबादि सांग्रां जानांगौ गतिके बेखौ खामानि मावनो थाखाय खालि बे आन्दलन मेल मिटिं खुंना जानाय नङा हयथ' नांगौबा बे माने हाइकर्टसिम गुवाहाटीनि हाइकर्टसिम थांनानै केस जाहैगोन आरो केसबो खालायनांगौ जादों दा मोनफ्रोमबो जोंनि बे ओनसोलनि बाग्लिजरा गामिनि पलिटिकल पार्टी राष्ट्रीय खान्थिनि जे मानसिफोर सोरबा दङ सोरबा हयथ' BPFनि सोरबा UPFनि सोरबा BJPनि बेखौ स्राब गारदों नोंथांमोना स्राब गारनानै गोसोखौ गारनानै एकमात्र दिनैनि समस्या जे हानि समस्या आदानिया जे हाखौ जोंनि हाखौ सिख'नो फैदों दा सिख'नो हाया बेखौ जोंहा खौसेथि आन्दलन नामना खौसेथि जानांगोन सिरि थानो जानाय नङा दिनै मेल जोंबा बिथांमोना थांबा थांनाय लोगो लोगो सिसाय जाफैनाय बेबायदि नङा सांग्रां जानांगोन जोङो थाखाय फैसायबो हरनाय समाव हयथ' सान्दा फान्दा होनांगोन बेफोरबायदि बयबो रेडि जानांगोन जोङो गतिके आं बाराखौ बुंनो थांला जोंनि जे माने आदानि कम्पानिया जे फैनो सानदों फैनानै बा गिदिर माने बे कम्पानिनि सोमोन्दै बा कम्पानि जायोब्ला दा बिथांमोना बिबुंथिनि गेजेरजों बुंदों एखे साख्रि मोनथारोबाबो सुबिदासो बे गिदिर गिदिर साख्रिया माने हयथ' बिहारनिफ्राय फैगोन UPनिफ्राय फैगोन दिल्लीनिफ्राय फैगोन जोंनि बे बासबारि एलेका पद्मजरा एलेकानिफ्राय बा बाग्लिजरा गामिनिफ्राय सुबिदाफोर मोननो हागौ एखे देरसिन सुबिदा आरो बेबायदिनो लामा सामाखौ हयथ' खामानि मावनायफोर लेबारफोर मोननो हागौ अनगायै थिग बेबादिनो जेराव आरो मोनसे गिदिर मोनसे समाधान होदों रेल दाबा बानायनाय बिनि हरहाय माबामारि माथिङै बेखौथ' बेजोंनाय जोंनि जाहा मा जागोन लाब जागोन नामा जोंनि ओनसोलाव आंथ' नुहुरनो मोना रेल दाबा बानायगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ माबागोन जोंनि जायगानिखौ उन्नति जानाय गावथ' साख्रिया रेलनि साख्रिखौ मिथिखागौ बिहार UP बेंगल सोरसो साख्रि मोनो आगोलथ' बर'फ्रा खालासिफ्राव मोनबोयोमोन जोङो खालासि मावनायखौ दाथ' खालासिखौ नुबा जोङो रेल डिपार्टमेन्टआव गैला बेबादि सुबिदाखौ मोनला जोङो दा होनबा बे रेल दाबा बानायनाय बे कारखाना बानायनाय जोंनि दा गोसो अननायखौ माबानानै खुसियै हा जासिदों बिसिबा एकर हा जासिदों जोङो बेखौथ' आङो एखे गोसोजों एखे आं सापर्टबो खालाया रायजो राजाफ्रा बहुद सापर्ट खालायदों खिन्थु आंनियाबो दाखालिबो बेबायदि मेलाव बुंदों आङो बे खोथाखौ आरो दिनैबो प्रकास खालायबाय आङो आंनि गोसो गोरबोजों आं बेखौ सापर्ट खालाया रेल दाबाबो जानाङा भाई कारण गिलु पल हा थांगोन भाइबो भबिष्यत जोंनि हा बारायनायनि माबानायनि मोनसे अनुष्ठाननि शिक्षा अनुष्ठान हक गिदिर गिदिर मोनसे माबा लानानै सोलोंथाइनि बिसय लानानै मोनसे अनुष्ठानफोरखौ जानो हागौ दा पलिटेकनिक कलेज जानांगौ सेटिगिटिया बे बासबारि जाथों गावबो हाबो हेंथा जालायबाय जोंनिखौबा होबथायो बिसोरो गभर्नमेन्टआ हाखौ होआ रेल दाबा बानायनो नागिरबाय भाइबो रेलखौबो भाइ हा सर्टेज अफ लाइन हाया खम लायनो दा होमबा पाब्लिक लुबैनाया जाया बिसिना सरकारना एखे गोजौजों फैनानैनो दा जोंनि बाग्लिजरा गामि सेराव गामि सिङाव दिनै थार्मल प्रजेक्ट खुलिनो सानो बिसिना जाजोबो खिन्थु जोंनि रायजो राजानि साननाय बेफोर जाया दा गतिके बेफोरबायदि जानाय जाथायफ्रा जोंनि गेजेराव दा जागासिनो दं दा पलिटिकेलि खोथा दा बे बिथां प्रमद बर'आ मा सानदों गोसोजों जोंखौ मा धरननि दा लायो बाग्लिजरा गामिखौ
나 버버저라고 운누티 칼라인 산등 다른 프로젝트 그거 많아네 정도 산에 배 미사 뭐 자이바 자보 고티 작은 나고 어떻게 미당리 산 미사고 자ते mama hơn này cái sơ gần bây giờ thì bé company đại à này NOC của hồ rư bé có hồ rư à thì hay chả là hay à này chẳng ai thì liên đảng hồ rư company này ta sẽ sau anh ở đây bao bằng lý do là kami ni protection mama có kami chỗ ra chưa là cứ 안 가울라이바 보이 내가 나더니 파이 상강자는 거 안돌은 가려는 거 내가 조호제이 뭐나 조호제이 없다는 하나인가 그거 소모이 나가는 비 어때 액보소 되도 그 계속 당마도 아는 소모이다 모임 뭐 소모이 나가 어떻게 매바디 작은 아기 아비바디 타가이 소모이 타가이 여기 상문화 되지 안 모이 kalpani 두기 রাইজকে মই অনুৰোধ কৰিছোঁ এই যে আমাৰ কিছু আন্দোলন আমি কিছু হাতত লৈছোঁ আন্দোলন কৰিবৰ কাৰণে আদানী কোম্পানী যাতে ইয়াতে টাৰ্মিনেল প্ৰজেক্ট কৰিব নোৱাৰে সেই উদ্দেশ্যে আমাৰ পাগলীজোৰা ৰাইজসকলে একগোট হৈ এটা আন্দোলন আৰম্ভ কৰিবলৈ ওলাইছে আপোনালোকক সহযোগ কৰিব লাগিব আপোনালোকক অনুৰোধ কৰিছোঁ kalpani আৰু দুখীশ্ৰী ৰাইজ আপোনালোকে আহক আজি যেনেকৈ দুজনমান দেখিছোঁ মই আপোনালোকে এই আন্দোলনত জড়িত হ'ব লাগিব নহ'লে আপোনালোকৰ ভৱিষ্যত বেয়া হ'ব এই আমাৰ যেনেকৈ হ'ব আপোনালোকৰ তেনেকৈ হ'ব যে আপোনালোকে নাভাবিব যে এইটো ইয়াতে এটা কোম্পানী টাৰ্মিনেল প্ৰজেক্ট খুলিলে আমি হয়তো ইয়াত এটা সুবিধা পাম কিন্তু সেই সুবিধাটো পাব নে নাপায় সেইটো জানে গতিকে এইবোৰ নাভাব আপোনালোকে বেলেগ ধৰণে নাভাবিব আপোনালোকে এই আন্দোলনত সহযোগ কৰক आरो आं बयनोबो दिनै मामानाय आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय जोंनि दिनै आगान सुरनाय आन्दलना बे जाफुंथों होननानै आं अबंलावरिनो खावलायनाय आर'ज गाबबाय आरो आलासिफोरनो आंनि मा होनो सिबिनाय बावनानै आंनि सुबुंनि बुंनाय बुजुर्ग फोजोबनाय जाबाय धन्यबाद